दा मथा-मथि थांनाय हराव आंनावहाय सिखाव हाबनाय जादों आरोखि। मबाइल एसे गोमाबाय, ओमफ्राय हेडफन आरो मेम'रि दंमोन, ओमफ्राय बेटारि चार्जार आरो फैसा एसे दंमोन, बेखौ लानानै थांनाय जादों आरो। सिखावखौ प्रकासना जेनेबा हमनानै सास्ति होनांगौ, आं बेखौ आंनि धोरोमनिफ्राय गुरै खावलायनाय जाबाय आरोखि। सरकारनिफ्राय अनसुंथाइ मोनोबाथ' मोजां, माने जों बे दखानजोंनो फिसा फिसौ जेन'बा फिसा एसे थेलेबलेबब्लाबो फोरोंनाय मानाय आरो बेजोंनो जानाय, आरो दानिल' नङा सिखाव हाबनाया अनेक बार जाबाय। मथा-मथि लकडाउनावनो खनब्रै जाबाय आरोखि हाबनाया आंनाव। मथा-मथि दानियाव मथा-मथि 30-35 हाजारसो आरोखि, 40-30 हाजारसो खहा जाबाय आरोखि। आरो सिगाङावथ' अनेक जादों, दा बेखौ बुंनानै फोजोबनो हाया आरोखि। लकडाउनाव मथा-मथि थिं देख'नानै सिलिं जोफायनानै हाबखांबाय खननै, आरो बे दरवाजाजोंबो खननै हाबखांबाय, आरो सिगाङावथ' अनेक बार जादों आरोखि, दानिल' नङा। दा गिबियावनो PN रादाब आरो लाइभ इन्डिया आरो बड'सा निउसनिसिम रादाबनिसिम साबायखर बावनाय थाबाय। माने जोङो गासिबो सान्तिपुर एरियानिनो दखानदारजोब। एक्सुवेलि फ्रायानो माने मबाइल दखानाव टारगेट खालामो आरोखि। दानिल' नंला, बहुद बोसोर सिगांनिफ्रायनो बेबायदि सिखाव हाबनाय जाबोबाय, आरो जों फिसा फिसौखौ हमनो मोनबायबो, खिन्थु मेजर माबाखौ हमनो मोनाखै आरोखि। दा माने बे सेफटि गैया आरोखि जों दखानदारफ्रा। मथा-मथि टारगेटआ खालि मबाइल दखानावल' हाबो। दखानाथ' अनेक थायो, थेवब्लाबो बे मबाइल दखानावल' टारगेट खालामनानै हाबबाय थायो। बहुद आंहा मबाइल दखान दं सान्तिपुरावनो, आंनाव मथा-मथि 10 बारसो जाबाय। दा आंनि दखान गुदियाव सासे मानसि थानाय हिसाबै आंहा सेफ जायो। दा ओरै एसे बेक साइड जाफैयो, बाहाय मानसि थानाय जाया, बाहाय बांसिनानो हाबनाय जायो आरोखि। दा बाहाय बिनि नैबे राखेन बसुमतारी फंबायनियाव दिनै हाबदों, थांनाय मैया 22 फेब्रुवारियाव हाबदों, ओमफ्राय दिनै 23 जाबाय। दा मिन्थियामोन, दहाय फन नुबाय, माने देखावला देखावलिनो ओरैबायदि अबस्था, माने मिनिमाम मथा-मथि 35,000 बा 35,000 40,000सिम माबा मोनसे बेसादफोर गोमाबाय, फिसा फिसौ बिदिनो मबाइल माबा माबि चार्जार माबा माबि 35,000सिम गोमाबाय आरोखि। दा जोङो माने आवगायनिफ्रायनो जों डिउटिबो नेबा हाया, माने मानसिबो थानाय जाया बांसिनानो, बे हिसाबै आरो बाजार कमिटिफ्रा जेबो दायथ'बो लानो हाया। दायथ' लानो माबोरै, माने बाहाय जोङो आवगायावबो रायलायदोंमोन, माबा मोनसे मिटिं खालामलायनानै जोङो रायलायदोंमोन, सुकेदारफोर दोनसै नामा, नेनो दोनसै नामा, बेबायदिबो अनेक खोथा जानानै थांबाय। दा बिनि गेजेराव सोरबा सिखावफ्रा फैनानै सुकेदारखौ सासे मानसि थ' होनानै बुथारनानै थाङोब्ला बाहाय रावबो दायथ' लानो माबा हानाय नङा होननानै जोङो बेखौबो मोनसे फेलार खालामनाय जाबाय आरोखि। दा बेफोरबायदिनि गेजेराव जोङो सेफटि दिनैसिमबो गैया, प्रसासनफ्राबो जेबो बुंनो हाया। नायफैयो, थाङो, रिपर्ट लाङो, अनेक नायफैबाय, आइसिफ्राबो फैबाय, सान्तिपुरनि जोंनि आउटपस्टनि आइसिफ्रा आवगायाव। बेफोरनि गेजेराव जेबो दिनैसिमबो सेफटि गैया आरोखि, दिनैसिमबो हाबो आरो हाबलांबाय थायो। दा जों बेखौनो माने जोङो जायखिजाया सरकारनि थ्रुयै बा माबा मोनसे कमिटिनि थ्रुयै बा जोङो आउटपस्टनि थ्रुयै जोङो माने बेखौनो लुबैयो, माने एसे जोङो सेफटि लुबैयो। माबा मोनसे बिनि बादै माबा मोनसे खिथिफुरनफोर मोनो खोमा, जोङो दखानदार हिसाबै बेखौनो जों गुरै खावलायनाय थाबाय। दा आंनि बुंनाया एसेनोसै, गोजोन्थों।